बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं राजु कुमार ब्रह्म। आं मैया भिडिअ मोनसे होदोंमोन। बे भिडिअखौ बोखारफिननाय सायाव फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों। भिडिअखौ बोखारनायनि कारनानो जाबाय जाय बिथाङा आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय भिडिअखौ लानानै फेसबुकआव आपल'ड खालामदोंमोन, बिथाङा गावनि गोरोन्थिखौ गनायनानै भिडिअखौ फेसबुकनिफ्राय बोखारफिनना लादों आरो बिथाङा रिक्वेस्ट खालामहरनाय बायदि आंबो बिथांनि भिडिअखौ दिनै फुङाव बोखारनाय जादों। बे भिडिअखौ बोखारनायाव हयथ' जाय बिथांमोनहा आंनि जानानै गावनि बेसेन गोसा समखौ बाहायनानै गावनि बोसोनफोरखौ हरनानै आंनो थुलुंगा होदोंमोन, बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोयो। मानसि हिसाबै गोरोन्थिया जाफ्लांखायो। सोरबा गोसो जानानै खालामदों, सोरबा जाफ्लाङो। बेनि थाखायनो बिथाङा गावनि गोरोन्थिखौ गनायना लानाय हिसाबै आंबो बिथांनि गोरोन्थिखौ गनायनायखौ लानानै भिडिअखौ बोखारफिननाय जादों। आं सोरनिबा खहा जाथों होननानै भिडिअखौ खालामनाय जायाखैमोन। आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय भिडिअखौ लानानै फेसबुकआव आपल'ड खालामनायनि थाखायसो आं बिथांखौ भिडिअजों फोरमायहरनाय जादोंमोन। बाहाय मानसि हिसाबै आंहा बुंनांगौआ बेनोदि गाज्रिया मालाबाबो मोजांजों सौहाखाया। गाज्रि लामाजों थाङोबा हाखराव गोलैखागोन, मोजां लामाजों थाङोबा अराय मोजाङै थांबाय थागोन। आं भिडिअफोरखौ बानायनाय कारनानो उद्देश्यआनो बेनोदि मानसिया संसाराव थांना थानायाव आयुआ बेसे गोलाव रावबो मिथिया, सोरनि दिना बेसेबां दिन थागोन बेखौ रावबो मिथिया। बेनि थाखायनो जेसेबां दिन थाङो संसाराव जोङो जा सानसे थांनानै थायो, जाहाथे बयनिबो न'खराव सुख शान्ति आरो मिनि खुसियै सोलिनो हायो, बेनि थाखायसो आं भिडिअफोरखौ बानायनाय जायो। बाय सोरखौबा दुखु होनो एबा सोरखौबा गाज्रि मोननानै एबा गाज्रि मोनदों साननानै बानायनाय जाया। बयनिबो न'खर संसाराव गोसोआव जाहाथे खुसि होनो हायो, बेनि थाखायसो आं भिडिअफोरखौ बानायनाय जायो। बेजों लोगोसे खोनानो मोनबावदों दि आंनि भिडिअखौ दासिमबो सोरबा सोरबा आपल'ड खालामदों होननानै। आं बेनि सायाव जेबो होनो थाङा। समा दिन्थिगोन। मोजांजों थाङोबा मोजाङाव आरो गाज्रि थाङोबा गाज्रियाव गोलैगोन। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै जोबथारनायाव आंनि जानानै जाय बिथांमोना गावनि बेसेन गोसा समखौ बाहायनानै मोजां मोजां बिबुंथिफोर हरदोंमोन आरो आंखौ थुलुंगा होदों, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरनायजों लोगोसे जाय बिथाङा दिनै गावनि गोरोन्थिखौ गनायनानै फेसबुकनिफ्राय भिडिअखौ बोखारदों, बिथांनिसिमबो आं साबायखर बावहरदों। मानसि हिसाबै गोरोन्थिया जाखायो आरो आं रावनिबो खहा जानायखौ नागिरा। बिथांनि जिबनावबो जाहाथे बेबायदि भुला गले गले दाजाथों होननानै आं बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।